क'क्राझार आकाशबाणी केन्द्रनि 90 बोसोर फालिथाय दिनै क'क्राझार आकाशबाणीनि बानजायनायाव 90 बोसोर आबुं फालिथाय फोरबोआव खुगा मेथाइ रोजाबनाय हाबाफारि बानजायो। आवजार बिबार बानाय बोथोरनि बुब्लियाव बागुरुम्बा मोसानाय बर' खुगा मेथाइ आरो गवालपारिया खुगा मेथाइ रोजाबनाय हाबाफारि बानजायो। क'क्राझार आकाशबाणी केन्द्रनि 90 बोसोर फालिथाय आरो दिनै क'क्राझार आकाशबाणीनि 90 बोसोर आबुं फालिथाय फोरबोआव खुगा मेथाइ रोजाबनाय हाबाफारि बानजायो। बागुरुम्बा मोसानाय बर' खुगा मेथाइ आरो गवालपारिया खुगा मेथाइ रोजाबनाय हाबाफारि बानजायो। क'क्राझार आकाशबाणीनि गेजेरजों 90 बोसोर आकाशबाणीनि 90 बोसोर फोरबो खुंनाय बेवहाय आङो बे हाबाफारिखौ बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैनो मोननायाव गावखौनो गाव गोजोननाय मोन्दों। मानो होनबा आकाशबाणीजों आङो उन्दै बैसोनिफ्रायनो आंहा सोमोन्दो दङ आरो दिनैबो आङो बेखौ खुब मोजां मोनो। मोनसे समाव आं आकाशबाणी गुवाहाटीयावहाय केजुवेल एनाउन्सार हिसाबैबो खामानि मावदोंमोन आरो आं आकाशबाणीनि सासे मेथाइ लिरगिरि हिसाबैबो दंगासिनो दङ, दिनैसिमबो दं, आं दिनैसिमबो लिरो। दा बेबायदियाव आकाशबाणीनि मालाबानो फैयै 50 बोसोरखौ आं केजुवेल एनाउन्सार जाब्लानो आं मोनबोदों अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीयाव थायोब्ला। दिनैहाय मालाबानो 90 बोसोर जाफैबाय, बेखौबो आङो फालिनो मोनबाय, गावखौनो गाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे आकाशबाणीया जोंनि बेबादि हालामनि थाखाय एबा बेफोरबायदि जायगानि थाखाय मोनसे बियो सुंज्रोब बिजों होननानै जों बुंनांगोन, जेरावहाय गामि गालायाव जों दिनैसिमबो टिभि सिभिनि माने आंखालखौ जों फिल खालामो। बेबायदियाव रेडिअ'आ जेरावबो सौहैयो। रेडिअ'नि गेजेरजों जों गोबां हाबाफारिफोरखौ जोङो गामियारि सुबुंफोरनो जों खोनासंहोनो हानाय जायो, गियान मोनहोनो हानाय जायो। माने बे रेडिअ' बिजोङानो सुबुंफोरनो गियान मोनहोनायनि मोनसे मोजांथार बिजोङानो जाहैदों बे रेडिअ'। आरो बे रेडिअ'खौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायोब्ला जों मोजां। आकाशबाणी क'क्राझारनि हाबाफारिफोरखौ जोङो एसे एला सोदांनानै बेवहाय दहाय जोंनि बुंथिगिरिफ्रा बुंदों माने सानावहाय जोंहा प्रग्राम गैया आकाशबाणी क'क्राझाराव। दा बे सानावबो जोङो प्रग्राम खालामनो हायोबा, हाबाफारि लानो हायोबा, बेवहाय जों गोबां केजुवेल एनाउन्सारफोरखौ जोङो बेवहाय एनगेज खालामनो हाबावगोन। बेयो जोंनिनो गाहाम जागोन, बेखौ आङो माने मिजिंथिदों। आवगायावथ' मोनायावल' दामोमोन, दा मोनानि अनगायैबो फुङावबो ट्रेन्समिसन जाबाय, खोब मोजांनि खोथा। आरो बेबायदिनो जों आपग्रेड खालामलांबाय थानांगौ। बिनिफ्राय जोङो नुनो मोन्दों आकाशबाणी क'क्राझारावहाय माखासे बिल्डिंफोरखौबो एसे माने रिपेयारमेन्ट नांगौ, माने एसे बायला जिला जालांबाय। बेफोरखौ माने फाहामफिननो हायोब्ला मोजां। बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा आरो जायफ्रा रेडिअ'जों सोमोन्दो लाखिनानै दङ बिथांमोनहा गौथुमनि मावफारिया बिथांमोनहा बेफोरखौ नोजोर होयोब्ला मोजां। आरो जेसेबां हायो एसेबां जोंनि जिहेथु जोंनि एनाउन्सफ्रा गासिबो बर'जोंनो बिनि एनाउन्समेन्टआ जाजोबो, बियो जोंनि जोबोद मोजांनि खोथा। दा रादाब सेक्सनखौबो जों लाबोनो हायोब्ला साबसिन जागोन। हाबाफारिनि अनगायैबो जोङो रादाबखौ दोनथारोब्ला, सानफ्रोमबो जों रादाब फोसावनो हाबाय थायोब्ला, बे रादाबफोरखौ खोनासंनानै जोंनि बे जिखिनि एरियाखौ जों कभार खालामनो हायो, बे एरियानि सुबुंफ्रा गोबां मुलाम्फा मोनगोन होननानै आङो मिजिंथियो। दा बे हाबाफारियाव आं गावखौनो गाव बाहागो लाफैदों होननानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो साबायखर होदों। माने आकाशबाणीनि गासै मावसुमा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। आरो गुवाहाटीनिफ्राय अफिसारफोर माखासे फैदों, बिथांमोनखौ लोगो मोन्दों, गोबावजोंब्लाबो आं लोगो मोन्दों। जिहेतु आं केजुवेल मावखायोमोन, बे समाव आं बिथांमोनखौ गोबां लोगो मोनबोदों आरो दिनै गोबावजोंब्लाबो बिथांमोनखौ लोगो मोनफिननानै बिथांमोननि मोखांखौ नुनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो रेडिअ' आकाशबाणी क'क्राझार रेडिअ' सेन्टारा आरो साबसिननिफ्राय हामसिन जाथों। बयबो बेवहाय मावग्रा सोद्रोमाफ्रा मोजाङै मोजां बिबानखौ मावफुंलांथों आरो बियो जोंनि मोनसे बर'फोरनि गेजेराव जोंनि बर' राजथावनि होननानै जों बुंनांगोन। बर' हालामनि राजथावनि एरियायाव दङ जिहेतु, बियो जोंनि गासै बर' मानसिफोरनि जोबोद मुलाम्फा लाबोथों, बेखौनो मिजिंथिबाय आङो।